जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मिरुनि बिथोन हरनाय बायदियै जोंनि जमदुवार दख'रा एबसुआबो दिनै जे हिस्ट्रिकेल डे दिनै जारिमिनारि सान बड'लेण्ड सोमावसारजेननायनि गिबि आइजो मुंख्लं सान 12 मे बे खालाराव दिनैनि दिनाव जोङो जोंनि दख'रानि मावख'आवनो बे हिस्ट्रिकेल डे जारिमिनारि सान बर' बिमा सान बे हाबाफारिखौ जोङो दिनै फालिदों। दा बे हाबाफारिखौ जोंनि दख'रायावल' नङा गुबुन गुबुन जिल्ला आरो दख'राफोराव दिनै लानाय जादों। मिरुआ बिथोन हरनाय बायदियै जोंबो जोंनि दख'रायाव दिनैनि हाबाफारिफोरखौ दिनै लानाय जादों। दा बे लेखायै दिनैहाय जोङो मावफुंबाय हाबाफारि बायदियै जोङो फुंनि बेलायाव जोङो जोंनि जे आफादनि जे आर'ज मेथाइ रोजाबनाय फुंनि आर'ज बे हाबाफारिखौ जोङो लाबाय। लोगोसेयै बिबार बावनाय गायदे आरो हेलेना बिथांमोननि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। फ्लेग हइस्ट जोङो खालामदों, हाफ फ्लेग जोङो उरायहोनाय बे हाबाफारिखौ जोङो लादों। बेनि उनाव जोंनि दख'रानि सिङावनो जिहेतुके गायदे आरो हेलेना बिथांमोना बै समाव 12 मे 1988 मायथाइयाव पुलिसनि आखायाव बिथांमोना मुंख्लं जालांबाय। बै मुंख्लं जालांनाय हिसाबै बिथांमोननि मुङाव जे सराइबिलावनो थानाय बसगाव जे गामि बे गामियाव बिथांमोननि जे मुसुखा मोनसे थम दङ, बे थमाव जोङो बिबार बावनाय हाबाफारिबो लादों। बेखौ दान्दिसे उनाव जोङो मावफुंगोन। लोगोसेयै बिथांमोननि जे मुंख्लं जालांनाय सान बेजों लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। जाहाथे बिथांमोननि जे मुंख्लं जालांनाय बै बिफां गायनायनि गेजेरजोंनो बिथांमोननि मुंख्लं जालांनाया गेरेमसा मोनसे जोंनो साया होनो हायो। बेखौ मिजिंथिनानै जोङो बिफां गायनाय हाबाफारिबो लादों। लोगोसेयै आङो खावलायनो सानदों जिहेतुके जोंनि दख'रानि सिङावनो गायदे आरो हेलेना बिथांमोना जे मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुङाव BTC खुंथाइनिफ्राय जाहाथे माबा मोनसे जे इन्सटिटिउसनफोर फसंथानफोर जुदि गायसननो हायोबा जोंनि दख'रानि सिङाव खुब मोजां जागोन होननानै आङो खावलायहरनाय जाबाय। 12 मे दिनैनि दिनाव जोङो बेखौनो मिजिंथिदों बा खावलायनो आङो सानदों जिहेतुके बिथांमोना गिबि बर' आइजो हिसाबै मुंख्लं जालांबाय। बिथांमोना मोनसे जोंखौ थुलुंगाखांहोनायनि दिनै मोनसे सिनखौ होलांदों। दा नंखायनो आङो जोंनि जेसेबांनाखि जोंनि ओनसोलाव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय आइजोफोर दङ बिथांमोनखौ आङो खावलायदों जाहाथे बिथांमोननि जे सेक्रिफाइस खालामलांनाय बियो ओरैनो थांगारा। जाहाथे सोलोंथाइयाव गुबुन गुबुन बिथिङाव इक'नमिकेलि होन राजनितिक आइजोफोर दङ बिथांमोनखौ आङो खावलायदों जाहाथे बिथांमोननि जे सेक्रिफाइस खालामलांनाय बियो ओरैनो थांगारा। जाहाथे सोलोंथाइयाव गुबुन गुबुन बिथिङाव इक'नमिकेलि होन राजनितिक बिथिङावनो होन गुबुन गुबुन फालांगिनि बिथिङावनो होन जाहाथे बिथांमोना गोसो होनानै जाहाथे खामानि मावो आङो बेखौ खावलायबाय। बिथांमोननि बायदिनो जाहाथे बिथांमोनाबो मुंखौ खालामलांनो हायो, मुंखौ लाखिलांनो हायो आरो बर'खौ जोंनि जे यां जेनेरेसनफोर दङ आइजोफोर दङ जोंहा उन्दै उन्दै हिन्जावसाफोर दायो देरबोगासिनो दङ जाहाथे बिथांमोननि दारै मोनसे थुलुंगाखांनायखौ मोनो। दा समाजाव जोङो नायनो थाङोबा आइजोफोरनि स्पेसियेलि आइजोफोरनि जोङो बिथिङै नायनो थाङोबा दा गुबुन गुबुन हारिफोरजों लांखारजानाय गुबुन गुबुन हारिफोरजों थांफानाय बेबायदि थासारिखौ जोङो नुबोबाय थादों। उन्दै बैसोआव हाबा जानाय जोङो बेखौबो नुबोबाय थादों। जाहाथे बेबायदि उन्दै बैसोआव जानाय लांखारजानाय खारफानाय बेबायदि हाबाफारिफोरखौ जाहाथे बिथांमोना स्टप खालामो, बिथांमोना बिनिफ्राय जानगाराव थायो आङो बेखौ खावलायबाय। जाहाथे नैबे गायदे हेलेनानि मिजिङा फैमाल जाया आङो बेखौ खावलायनाय थाबाय।